दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय आङो मोनसे डिजिटेल एपनि आपडेट लानानै फैदों। बे एपआनो जाहैबाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानि डिजिलकार एप। नोंथाङा दा डिजिटेल जुगाव बे एपखौ बाहायनो रोङाब्ला प्रब्लेमाव गोलैनो हागौ। जोबोर इम्परटेन्ट एप्स। नोंथाङा बे एप्सखौ बोरै बाहायनो आङो दिनैनि बे भिडिअआव देखायगोन। नोंथाङा बे एप्सनि मददाव नोंथांनि गासैबो डिजिटेल डकुमेन्ट्सफोरखौ नोंथाङा नैबे एप्सआव अट'मेटिक मोननो हागोन। जेरै आधार कार्ड, पान कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स। नोंथाङा कागज आरो कार्ड लानो दरकार गैलिया। नैबे डिजिलकार एपनि मददावनो बे कार्डफोरा अलरेडि एड जानानै थागोन आरो नोंथांनि इडुकेसननि आरो नोंथांनि गोनां सार्टिफिकेटफोरखौ नोंथाङा नैबे डिजिलकार एपआव एड खालामनानै दोननो हागोन। बे गोमानानै थाङा। नोंथाङा मोनसे आइडि क्रिएट खालामनांगोन। जों दानिया बेनि फुल प्रसेसखौ नायदोनि। नोंथाङा गिबियावनो नैबे प्ले स्ट'राव फैनांगोन, एप्स प्ले स्ट'राव, आरो बेयाव लिरनांगोन डिजिलकार। नैबे एप्सआनो आं बेखौ अलरेडि इनस्टल बानायबाय। दानिया आं बेखौ अपेन खालामनानै देखायनोसै। आं दानिया बेखौ अपेन खालामबाय। नोंथाङा बेयाव नुनो मोनदों 212.4 मिलियन मानसिया बेयाव रेजिस्टार खालामबाय अलरेडि, आरो 5.6 बिलियन इउज डकुमेन्ट बे एप्सनिफ्राय बानायबाय। नोंथाङा बेयाव नायना लाबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेयाव एकाउन्ट क्रिएट खालामग्रोनांगोन। एकाउन्ट क्रिएट खालामनो थाखाय नोंथाङा नैबे गेट स्टाराव थुनांगोन। जों दानिया बे गेट स्टाराव थुनोसै। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों क्रिएट एकाउन्ट। नोंथाङा बेयाव मोनसे एकाउन्ट क्रिएट खालामनांगोन। जोङो बेयाव थुबाय। थुनानै नोंथाङा नैबेयाव नोंथांनि नामखौ मोजाङै लिरबानो जाबाय, आरो नैबेयाव नोंथांनि डेट अफ बार्थखौ होनांगोन, डेट, आरो बेयाव मान्थ, आरो नोंथाङा बेयाव इयारखौ होनांगोन, आरो नोंथाङा बेयाव मेल फिमेल सिलेक्ट खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेयाव मबाइल नाम्बार होनांगोन। आधार कार्डआव जि मबाइल नाम्बारखौ होदो नोंथाङा बेयावनो बे मबाइल नाम्बारखौ होनांगोन, आरो नोंथांनि इमेल आइडि, आरो नोंथाङा बेयाव 6 डिजिट पिन दोननांगोन मोनसे। बे पिनजोंनो नोंथाङा बे एपआव अपेन जानो हागोन। दानिया नोंथाङा बेखौ फिलआप खालामबानो जाबाय। जों दानिया बेखौ साइन इन खालामनानै नायनोसै। दानिया जों बेखौ साइन इन खालामनो थाखाय नैबे साइन इनआव थुनांगोन। जोङो बे एकाउन्टखौ जोङो क्रिएट खालामखांनानै नैबे साइन इनआव जोङो थुनांगोन। जों साइन इनआव थुबाय। दानिया जोङो बेयाव मबाइल नाम्बारखौ होनांगोन। नोंथाङा एकाउन्ट क्रिएट खालामनायाव जि मबाइल नाम्बारखौ होदोंमोन बेयाव नोंथाङा मबाइल नाम्बारखौ होनांगोन। जों दानिया बेयाव मबाइल नाम्बारखौ होनोसै। जोङो बेयाव मबाइल नाम्बारखौ बहायबाय। दानिया जोङो बेयाव नेक्स्टआव थुनांगोन। नेक्स्टआव थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा दहायो आइडि एकाउन्ट क्रिएट खालामनायाव नोंथाङा जि पासवर्डखौ दोनदोंमोन 6 डिजिट, नोंथाङा बेयाव पासवर्डखौ बहायनो हानांगोन। दानिया जों बेयाव पासवर्डखौबो बहायबाय आरो मबाइल नाम्बारखौबो बहायबाय। दानिया जोङो बे साइन इनआव थुबाय। साइन इनआव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि पेज खेवगोन। नोंथांनि डिजिटेलि सार्टिफिकेटफोरा नोंथांनि बेयाव आधार कार्ड, कभिड भेक्सिन, ड्राइभिं लाइसेन्स, पान कार्ड, नोंथाङा जि डिजिटेल सार्टिफिकेट बानायदों नैबेयाव अट'मेटिक श' जाखागोन। नोंथाङा बेयाव नांगौ जायोब्ला नोंथाङा बेनिफ्राय बहननाबो लानो हागोन, आरो बबावबाफोर एप्लाइ खालामोब्ला नोंथाङा बेनिफ्राय डाइरेक्टयै पेस्ट जानानै नैबेयाव डकुमेन्ट्सफोरखौ लानो हागोन। दानिया नोंथाङा बेयाव एक्सट्रायैबो नोंथाङा नोंथांनि इम्परटेन्ट डकुमेन्ट्सफोरखौ दोननो हायो। नोंथाङा बेयाव जेबो गिनांगौ गैया। बे मोनसे सेफटि डिजिलकार गभर्नमेन्ट अफ इन्डियानि एप। नोंथाङा बेयाव जेबो गिनो गोनां गैया। दानिया नोंथाङा नैबे हुमाव थांनांगोन। हुमाव थांनानै नोंथाङा एक्सट्रायै जुदि नोंथाङा डकुमेन्ट दोननोबाथाय नोंथाङा नैबे डिजिलकार ड्राइभआव थांनांगोन। जोङो बे डिजिलकार ड्राइभआव थांबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि नामखौ डकुमेन्टनि नामखौ नोंथाङा एड खालामनांगोन। बेयाव नोंथाङा मा डकुमेन्ट दोननो, नैबेयाव नोंथांनि सार्टिफिकेटनि नामखौ नोंथाङा मा दोननो बेयाव बेबायदि लिरबानो जाबाय, आरो नैबे क्रिएटआव थुबानो जाबाय। क्रिएटआव थुनानै नोंथाङा नैबेयाव थुबानो जाबाय नोंथांनि लिरनाय नैबे फाइलाव थुनानै नोंथाङा नैबे निउआव थुबानो जाबाय। निउआव थुनानै नोंथाङा नैबे आपल'ड फाइल, नोंथाङा बे मबाइल फनजों गेलारियाव थांनांगोन। नैबे फाइलखौ जोङो मोनसे सिलेक्ट खालामसिगोन। बेयाव नोंथाङा बेबायदि मोनसे फाइलखौ सिलेक्ट खालामना लाबानो जाबाय। जोंनिया फाइला आपल'ड जाबाय। नोंथाङा बेबायदिनो बेयाव डिजिलकाराव नोंथांनि एक्सट्रा डकुमेन्टखौबो दोननानै लानो हागोन, आरो नोंथाङा नांगौ जायोब्ला बेनिफ्राय नायनो हागोन मबाइल फन आरो नोंथांनि 6 डिजिट पासवर्डखौ होनानै। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय, आरो बेबायदिनो गोदान डिजिटेल आपडेट
गभर्नमेन्ट स्किम बेबायदि खौरां मिथिबाय थानो थाखाय आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ।